खुलुमबाय आं उदांस्री बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाब मैया छत्तीसगढ़नि कांकेयाव पीएम मोदीआ आबादारिफोरखौ कांग्रेसआ थगायदोंमोन होननानै गेवलां बुंनानै होयो। धान की खरीद भी है ये समझना, मैं बड़े डिटेल में बताऊंगा आज आपको कितना झूठ बोलते हैं आप। देखिए पिछले 9 सालों में ही भाजपा की केंद्र सरकार ने छत्तीसगढ़ के धान किसानों से 1 लाख करोड़ रुपए का धान खरीदा है। कितना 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 ये दिल्ली की भाजपा सरकार ने खरीदा है। और यहां कांग्रेस वाले झूठ बोलते हैं ये पैसे उन्होंने दिए। आसामनि गिबि मन्त्री हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि भुटाननि राजा जिगमे खेसर नामग्याला समबादियै सफैनायखौ आसा खालामदों आरो भुटान आसामनि सोमोन्दोखौ गोख्रों जागोन होननानै फोरमायदों। साननैनि हाबाफारिजों भुटाननि राजाया दिनैनिफ्राय आसाम दावबायफैगोन। बीजेपीआ यूपीपीनो मोनसेल' जायगा हगारना होगोन बे खोथाखौ गोदान दिल्लीयाव बीजेपीनि जथुमाव भूपेश कलिताया संबाद मेलाव एसे फोरमायदों। मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय 75% मोननाय 27,183 जन फरायसा फरायसुलिफोरनो लेपटपनि जायगायाव 15,000 रां होगोन। आरो 12 थाखोनि 60% बांसिन मोननाय 35,772 जन फरायसा फरायसुलिफोरनो स्कुटि होगोन होनना मन्थ्रि बर'आ संबाद मेलाव फोसावदों। बे बान्थाखौ 29 निफ्राय 30 नभेम्बर एबा 1 डिसेम्बरनि गेजेराव रानगोन होनना फोरमायो। गाजायाव दावहा जाबाय थानायनि थाखाय 400 जन इजिप्टआव थाखोमानानै रैखा लानो गोनां जादों। एबसुनि गाहाय दिपेन बर'आ बाक्सा जिल्ला सालबारिनि आन्चलिक बाथौ जथुमाव फोरमायदों दि बर'नि सुक्तिबादि रादाय जायैखाय गोजोननाय मोनासै। बर' हारिखौ गेरेमसा महर होनाय आरो हारिनि जोबथा थांखिसिम आवगायनाय लांनायनो एबसुनि थांखि दिपेन बर'आ बुंदों। हादोराव एलपीजी सिलिन्डारनि बेसेना फिन 101.50 रां बांदों। पाकिस्ताननिफ्राय 10 लाखनिख्रुइ बांसिन आफगानफोरा गावनि मुलुगाव थांफिननाय सुलुं मोनदों। गाहाय मन्थ्रि मोदी आरो शेख हासिनाया मोनथाम प्रजेक्टफोरखौ बेखेवनानै होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.